मा लाइभल' होयो दा बर' प्रडाक्टनि कमेन्ट आरोखि ना बियो। हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदनि ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमनाय जालायबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। लोगोफोर माब्रै दं नोंथांमोनहा इसोरनि अननायाव मोजाङै दं जानांगौ। आंबो दासान्दि मोजाङै दङ आरो आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ बयखौबो मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय आंनि बे मदनि ब्लग्सखौ बयबो दाबो रावबो साबस्क्राइब खालायाखै जाय खालायाखै अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक एन्ड शेयार कमेन्टबो खालामनो हागोन। दा आं भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे गाज्रि कमेन्ट आरो सासे मानसिनि दा बर' प्रडाक्टनि कमेन्ट आरो बियो होनदों आंखौ सानसेखालि बे लाइभ होनायाव होनबाय आरो उमुक मा लाइभल' होयो होनबाय आरो दा बे बिथांनि सायावनो आङो रिप्लाइ होनो सानदों बेबायदि कमेन्ट गाज्रिखौ। थौदो बिदिब्ला आङो बुंलांबाय थानोसै लोगोफोर। दा आङो सानदों नोंथाङा आङो नोंनि कमेन्टखौ एसेबो मोजां मोनाखै। दा बर' प्रडाक्ट लायनो बिथाङा मानि थाखाय आंखौ बेबायदि डाइरेक्टलि एटेक खालामदों। बिथाङा ओरैबायदि होनदों आरो आं लाइक होबाय थादोंमोन आरो जेब्लानाखि फिसालाखौ मोखां सुखाङो आरो दोनो लेबाव आं हारसिं नङामोन सानैजोंसोमोन आङो। मानो होयो मानो होआ नोंथाङा मिथिया। आंनि लाइभ होनायनि जारिमिन लाइभ होनायनि उद्देश्यखौ नोंथाङा मिथियाबा मा आंनि बेबायदि पार्सनेलि खोथा मिथियालासे आंनि बे लाइभआव हाबसोनानै बेफोरबायदि बुंनायखौ आं गाज्रि मोनदों नोंथां। दा बर' प्रडाक्ट दा बिथाङा बुंदों दा बर' प्रडाक्टनो बिथाङा बुंदों उमुक मा लाइभल' होयो होनबाय आरो बेबायदि गाज्रि कमेन्ट ओरैबायदि बाहायथावै लेंगुवेज बाहायथावै गाज्रि सोदोबै बेबायदि हरदों आरो आं दा पाब्लिकआव बेफोरबायदि खोथाखौ बुंनो सानासै। दा नोंथांमोनहाबो बुजिखागोन आङो स्क्रिनाव होना होखागोन बिनि लिरनायफोरखौबो। बेबायदि होनबाय आरो बे उमुक मा लाइभल' होयो आं जोबोद गाज्रि मोनदों आरो ओमफ्राय आङो जोबोद दुखु मोनदों। ओमफ्राय आङो बुंदोंबो लाइभआलाय जेरैखि होआ नोंनिसो गोसो बियो जेनेबा आंनिसो गोसो माब्रै होयो माब्रै होआ बेलाय बे गावबागाव गोसोसो। दा बर' प्रडाक्टल' होनबाय आरो आं गोसोखौ गाज्रि मोननानै ओइ दिनखालिहाय जेबो होनो हायासै आरो आङो जेबो होनालासे गोसोखौ गाज्रि मोनना थाबाय आरो ओमफ्राय सानबाय थायो आं बिनि थाखाय रिप्लाइ होनोनो हाया आरो आं समबो दिहुननो हायाखै आरो आं दिनै आङो सम मोनदों बेनिखायनो बे बिथांखौ आङो बुंनो सानदों। दा बर' प्रडाक्ट नों बहानि नोंबो बानाय नों भिडिअ बोरै बानायो बोरै बानाया आंबो बुङा आरो आंनि बानायनायखौबो नोंहा आं बोरै बानायो बोरै बानाया डाइरेक्टलि बेबायदि आंनि बेबायदि खोथा बाथ्रा मिथियालासे आंनि माबायाव हाबनानै नों डाइरेक्टलि बेबायदि एटेक खालामनाङा नोंथां। आं नोंखौ बेबायदि बुंनो थिनाखै आरो आं नोंखौबो बुङाखै आरो आं नोंखौ सिनाया आरो नों आंखौबो सिनाया जानो हागौ। नोंथाङा आं नोंनि खोथाखौ गाज्रि मोनदों बेबायदि बुंनो नाङा। नों इयुनावबो बेबायदि दाहोनहर नोङो लाजिनांगौ नोङो नामखौ लालायलायबाय नोङो चेनेलखौ दा बर' प्रडाक्ट लालायलायबाय नों दा बर' प्रडाक्ट लालायलायनानै नोंहा दिनै बेफोरबायदि बुंनो समायदों नामा नोंथां? आं बुजिनो मोनाखै नोंनि खोथाखौ। नों आंखौ सिनायो ना सिनाया आरो आंबो नोंखौ सिनाया ना सिनायना थाखादों ना गोसो गाज्रियै डाइरेक्टयै एटेक खालायदों आं बेखौ बुंनो थाङा। आरो इयुनाव बेबायदि दाहोनखा बेबायदि गाज्रि सोदोब गाज्रि लेंगुवेज नोंथां जा बुंबाय बेबायदि कमेन्ट गाज्रिखौ जा बुंबाय जा हरबाय सोरनिबा गोसोखौ सिफायना होनो नाङा नोंथां। मेगन गोसा जानो नाङा माब्लाबाबो मेगन गोसाया माब्लाबाबो दावगाया। मालायनिखौ मेगन सानो नाङा मालाय जानायखौ सैमा जानायखौ अमा नायनो हायै अमा जानायखौ सैमा नायनो हायै बेबायदिसो जादों आरो बेबायदि स्टाइलाव थांदों नोंथां। दा बर' प्रडाक्ट आंखौ बेबायदि बुंहरनो नाङा नोङो। आं जोबोद एखमबा समाव टेनसनाव थायो ओरै फिसा बेमारनि थाखाय आङो मा खालायगोन मा मागोन बिदिनो टेनसन थानोसै। माब्लाबा जाहोनांगौ ओंखाम बोथिसे जाहोनोनो बिसिबांबा कथिन हारसिङै आबाद खालायनाय हारसिङै दै दौनाय हारसिं ओंखाम जाहोनाय माब्लाबा समाव बहाबा लोमजागोन साजागोन बहाबा थांगोन। आंनि लाइभ होनायखौ मानो होयो मानो होआ नोंहा मा बुंनो दरखार दं? आंबा मानि थाखाय होदों बे लाइभखौ मानि थाखाय होआखै बे लाइभखौ नोंहा मा बुंनो दरखार दं? मा पावार दं नोंहालाय? आं नोंनि मा जादों? जेन'बा नों बे खोथाखौ मानो बुंखो नोङो? जेनेबा बेफोरबायदि भाषाखौ मानो बुंखो नोङो? जेनेबा जि सिङाव थानाय भाषाखौ मानो रायखांखो नोङो? ना नोंहा सोरनिबा नायना फैदोंमोन ना सोरनिबा नुनानै फैदोंमोन नोङो? सोरांग्रोमोन आंखौ जाथ्रा नासि बेबायदि बेरे फुंजानि आंखौ बेबायदि आंनि लाइभ स्ट्रिमाव हाबसननानै बेफोरबायदि बुंनो मा दरखार जादोंमोन नोंहा? बे खर'आव एम्फौ नामा नोंनि खर'आव? गला नामा नोंनि खर'आ? साला लाजिनो रोङै लैजा गैयै बेबायदि बुंनो नाङा दै नोंथां। आं जोबोद गाज्रि मोनदों जोबोद दुखु मोनदों। आङो मोजां कमेन्ट हरग्राखौ होनाखै दै लोगोफोर। आङो दा बर' प्रडाक्टनि थाखायल' होनदों रावनिबो थाखायल' आं होनाखै। आरो बै समाव सासे मानसि बिदिनो लाइभ स्ट्रिमाव हाबफैनानै मा खालामखो उमुक होनफैदों बियो दंमोन माहा थांखो बिनि नामाबो माबामोन आरो बुथुवा ना बोरैबामोन बियो स्क्रिनशट खालामनानै दोनदोंमोन आङो बे बिथांनिखौबो। बेबो बिदिनो होनफैदों मा बानायखो उमुक होनफैदों। जेनेबा मानो रायखांनांगौ दरखार दं मालाय हिनजावफोरनि जिनिसखौ मा रायखांनो दरखार? आं नोंनि जिनिसखौ बुंदों नामा दा बर' प्रडाक्ट जानला मोनला खोथाखौ रोंगौ होननानै दा बेबायदि कमेन्ट दाहर दै।
न' सिङाव जा गुन्द्रिदोंहाय ओंखायनो आं बाहाय बानायफैबाय ससेखौहाय गुन्द्रिनाया खोनासंनो हाया खोनासंनो बोरैबा मोनबाय आङो ओमफ्राय नै मा बुंदों कमेन्टखौ नायलांदो नोंथांमोनहा अननानै नायलांनो हागोन दा बर' प्रडाक्टनि कमेन्टखौ लोगोफोर अननानै प्लिज दसेबाबो गाव गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै नायलांनो हागोन दा बर' प्रडाक्टनि कमेन्टखौ लोगोफोर आं बुजिनो मोनाखै दा बर' प्रडाक्टनि कमेन्टआ मानि थाखाय बेफोरबायदि लिरलाबायनानै हरदों आं जोबोद दुखु मोननाय फैदों दे लोगोफोर ओमफ्राय आंथ' जोबोद खोथाखौ बुंबाय बबेबाफोर भुल गोरोन्थि जादोंबा नोंथांमोनहा निमाहा होलायदो आंखौबो सासे बर'नि इउटुबार होननानै आंनि बुंनाया जायाखैबो जानो हागौ आङो दा बुंनांगौखौ बबेबाबो भुल गोरोन्थिबो बुंफ्लांखो ना माखो दा आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन थेंक फर वाचिं लाभ इउ अल